हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगारनानै लाग्रोनाय थालायबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, नोंथांमोना बे शर्ट मुभिखौ गोबाङानो नायखादों आरो नुखादों जानांगौ। लोगोफोर, बे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार। स' ओमफ्राय लोगोफोर, बे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों प्रिया बसुमतारी, जयन्त बसुमतारी आरो प्रेकटिकेल बसुमतारी, रैसु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों जयन्त। स' लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ बिथांमोना फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 10सिम रिलिज खालामनानै होखाबायमोन आरो नोंथांमोना गोबाङानो पार्ट 10सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ। स' लोगोफोर, आरो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 11खौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन, माब्ला रिलिज खालामगोन बेनि पार्ट 11खौ। थ' लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 11खौ दाखालिसो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय नोंथांमोना बयबो बे खांखिला गोफार पार्ट 11खौ नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 12खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 12खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बिथांमोना बेनि पार्ट 12खौबो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन आरो थाबैनो बिथांमोननि शुटिंआ सोलिगोन लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि short update video बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान upcoming full movie, short movie, music भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलावहाय थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि।